गंसे गारिया गिख्रंथावै जाब्रबथाय जायो। साजिसे हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा खुनुरोखोमै बे जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोनो। उदालगुरि जिल्लानि बरमखली गामियाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि AS27C2983 नंनि बलेर' गारिया गिख्रंथावै जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानाय गारिया हाग्रा बिफाननि सागु मावफारियाफोरजों लोगोसे गुवाहाटी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रिसार्चआव फैनाय 4 फरायसाफोरबो दंमोन। टंला हाग्रा बेंगिरि मावख' आरो ननाय रेन्जनि जथायै खालिंदुवार हाग्रामायाव डिउटि खालामनानै फैनाय समावनो बरमखली गामिनि लामायाव जाब्रबथाया जायो। गारिजों लोगोसे साजिसे सुबुंफोरा लामा सेरनि हाखर जाम्फैयाव बेलथायलाङो होननानै फोरमायदों मावफारियाफोरा। साजिसे फरायसा आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गासैबो गोब्राब जोखोम जायाखैब्लाबो गासैबो खम बिबांनि जोखोम जायो। सान्तिपुर हाग्रा बेंगिरि मावख'नि मावफारियाफोरजों लोगोसे बरमखली गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जाब्रबथाय जानाय गारि आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै ननाय फरेस्ट रेन्जसिम लानानै थाङो।